फिसाफोर आं मोनसे आयदा बानायनि मोनाखौ लो बस नोंसोर बेयावनो थाथ' आं माइरं बिफ्लाहैनि जागोन दे बस न'खराव मानसि दंना गैयाब्रा आंनो माइरं एसे नांगौमोनलै र' थांगौ आयु माइरंआनो दा संगासिनो र' आंनाथ' फैसा खुस्रा दं खोमा नागिरनाया फैसायाबो 10 थाखाल' दहाय सिनिलायना आग्लायनायसो बुरि आं फिसाजो नोंसानाव दं नामा आं मिथिया आयु फिसा आयु जोंना बसना माइरं बिनो थांफ्लानाय माथो दाबो जायाखिसैब्रा बुंदोंमोन नोंनि जिउआनो जोबथा सम नायनि दिनै सोरनि जिउआ जोबो नोंनि जिउआ जोबो ना आंनि जिउआ जोबो नों बायदि मानसिया आंनि थाखाय आसि थाइसिमबो नङा नायनि दिनै सोर देरायो ए गथ'आसो आंसो गेलेनो फैदों मा खालामनाय जाखो बेलाय आं बेफोरबायदि नेबाय थानो सम गैया बुलाय मा माथै 아유 피자 아!